न'आलाय थाग्रा होननायखौसो बुजिबाय न'आलाय न' नाव नाव नङालै बे दैयाव जावग्रा नाव नङा न' मानि नङा ए न' मानि नङा येस मानि नंगौ येस मानि नंगौ बे न' येसखौ बार बुंबाय था येस न' येस येस न' येस न' नो येस येस न' येस न' नो येस औ जाबाय दानिया नों गाव बेखौ नुबाथाय बे न' येसखौल' बायथारनों होमबा नोंखौ इंराजि गोरों सानसैब्रा लेखा गोरों सानना गोसोथागोन नोंखौ जागोनलै आदा जाबाय नोंखौ दा मोनायाव माखासेखौ फोरोंबावगोन आं जागोनलै आदा दानि दिनाव साख्रि नागिरनाया हाजो थिखिनायाव खासेव बिदै नागिरनाय बादिसै एम.ए. सि डिग्री थाब्लाबो ECS IAS डिप्ल'मा थाब्लाबो लाख रां गारब्लाबो साख्रि मोननो थाङा देवखाखर आरो खांख्राइ बेनिखायनो आं नोंसिनो बे गोरलैयै रां खामायनायनि राहाखौ फोरोंदों उरायना मा डार्लिं नों मिथिगौ मुलुगनि बयनिख्रुइ गोनांसिन जिरादानो जादों रां खोनासं रन्जित सोरगोयारि कन्ट्राक्टर बाबुआ जोंनि माखाजियाव नांनानै दं दा जोंनि मैहुरा रन्जितनि सायाव आं मा खालामनांगोन डार्लिं खोनासं Excuse me. Sorry. Thank you. नोंथाङा मिस्टार रायना बै नार्सिंआवबो लोगो मोननाय नार्स बाय द वे आं रन्जित सरगयारि आं मोजाङैनो मिन्थिखागौ थेंक इउ बेयाव थं गसंनानै मानो थना सिङाव जिरायनानै गोसो दङब्ला थौदो ना नोंथाङा बेयाव माब्रै आंखौ नोंथां होननानै मान होनाङा उरायना होननानै गाबजि मिस उरायना जोबोद गोदैमोन सरि बेयाव सरिनि मा खोथा दं आं फंसे खोथा बुंगौमोन मा खोथा आंनि जिउनि कनफिडेन्सियेल खोथा बाव बोरै रायलायजानो दस्रायाव थौना थौ बुंना नोंनि लाइफनि मा कनफिडेन्सियेल खोथा नों आंखौ मालाय साननो नाङा गावनि साननानै बुं बुंबा मालाय मा मुलाम्फा जानो गावनि गोसोनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनो मोनोब्ला गोसोआ रेजें मोनोनो बुंना बिब्दिब्ला खोनासं आच्छा मिस्टार रन्जित नोंथांमोननि जुलि जानाया बेसेबां बोसोर जाखो बोसोरनै जाबाय सार दुखु गोनां बाथ्रा निलिमानाव गथ' बानायनि
जेबो लोखोनखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। बिदिब्लालाय बेखौ डाइभर्स खालामनानै गुबुन सासे गोदान लाबानो जाबायना। आं बादिखौ सोर लानो? आं दंना, आं नोंनि गदाय जागोन। नंगौ? नंगौ। गोरा, रन्जित बाबुआ नोंथांखौ लोगो हमनो फैदों। बेखौ फैनो हो। बुं रन्जित, मा खामानि लाना फैदों? गोरा, आं दिनैनो आंनि हिन्जावखौ न'निफ्राय होखारहरनोसै आरो फाथैलाय बिसिखांबानो आं गुबुन सिख्लाखौ हाबा खालामसै। गाहाम। मा मुं बे गोदान सिख्लानि मुङा? मिस उरायना। खोनासं, नों नोंनि खामानिखौल' मावदो, जों जोंनि मावनांगौखौ मावनोसै। नाथाय बिनि थाखाय 50,000 रां होनांगोन। जागोन गोरा, नाथाय गोरा, बुं, मा बुंनो? नोंथांखौ नांगौ जायोब्ला नोंथांनि महरखौ बोरै सिनायनो? ड्रागना महर देहायानो जाग्रा सावथुननि जोहोलाव नङा। नों बिनि सोमोन्दै सोङैयानो गाहाम। नों थांनो हासिगौ। साबायखर उरायना, आं मिन्थिगौ नों उथ्रिसारनो हागोन। नों नोंनि अभारजोंखौ लाखिबाय था। अके, बाय। रन्जितखौ आं थांनाय माखासे समनिफ्रायनो माबा सोलायनाय नुबोगासिनो दं। गोसोआव दि मा साननानै दं गावसो मिथिसिगौ। हे इसोर, आंनि गोसोखौल' दासिबायसै। बहा थाङामोन? रन्जित! नों आंनि सोर? बहा थाङो बहा थाङा सोंनो? नों दिनैनिफ्राय आंनि जेबो नंला। ओंखारलां दिनैनो आरो दानो। बे न'आव नोंहा जायगा गैला। दहाय रन्जित, आंनि खर'नि थै मोननांगोन। जेबो खोथा गैया। ओंखारलां सालि, गथ' बानाय रोंगोन बानजि हिनजाव। जेबो खोथा गैया। ओंखारलां। दहाय रन्जित, आंखौ बिदि दाख्लाब, फाबनांगोन। बे न'खौ आरो न'खौ गारनानै आं जेरावबो थांनो हाया। मानोना नों आंनि फिसाय, जिउनि मोदाय। खबरदार! नों आंखौ फिसाय दा बुं। दिनैनिफ्राय आं नोंनि फिसाय नंला, नोंबो आंनि बिसि नंला।
दिनैनिफ्राय आरो आंनि सिगाङाव मोखां गाज्रि थुफैसै Apa? Ayo. Ronjit tadi 5 kokor mainnya. मा Ang motor lamasim naifin nama apa ai? बेबादि गाबनो हामा आइ उनाव गासिबो थिग जालांजोबगोन Ronjitku ang punca logo misna apa? जेबो मुलाम्फा जानाय नंला आदा मानसि सिफायनानै लानाय जाहैगोन निरिमाया थिगखौनो बुंदों फिसा गुदुं गुसु थांनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा बिमा फिसाखौ सिङाव लानानै थांदो थुदो आइ सिङाव थुदो
आदा आफादगिरि आदा आफादगिरि फास होजाखोलै एफा हरावलाय जोंसोलै आदा नोंखौ नांथ'गौमोन जोंसोलै आदा गिनाङा हाब सोर जाखोलै एफा हरावलाय नोंनो नङा होमबा बर' समाजनि आफादगिरिया औ न'नि मानसिफ्रा उन्दुजोब्बाय नामा औ दहायनो उन्दुजोबदों एसे सिरि सिरि रायलाय रावखौबो सिनायाखिसै आं सिनायनानै लाखा बुजिबाय बुजिबाय गाबोन बर' समाजनि मिटिं नङा होमबा औ नंगौ मा गाबोन रन्जितआ गावनि बिसिनि लेमाखौ गारगोन खोनासं नों जेरैब्लाबो गाबोननि मेलाव फाथैलाय बिसि होथारनांगौ आं हारसिङै बोरै बिसि होनो हालायखो नेहाथारि आरो सोद्रोमाफोरबोथ' दं जों रावखौबो सिनाया नोंखौल' मिथिगौ खोनासं बाथ्राया एसे दोरोदोब्ला जेखौ बुंदों बेखौ गोसोआव लानानै था अखानायग्रोथोंसै नै बिफा मा फिसानि लिमाया मा ओंखाम जानो फैजेननायनिफ्रायनो दैखौनो लोङाखिसै ओहो थां बिमा नों बुजाया जाय जाहोहैथां नाजानि दे निलिमा आइ नों बेबायदि जाया लोङा गाबबाय थाब्लानो दि जेंनाया जोबस्रांगोन बे नङा फिसा मैया मोनायावबो जायाखिसै एसे जानानै लाहैदो थां ओंखामबो ओंख्रिबो दंखाजोबो आइ निलिमा आइ नोंनि बुंनाय रावनिफ्राय आं गासिबो हमनो हाबाय आइ अब्लाबो नों जावैसो रन्जितनाव थांफिनोब्ला मोजां जागौ आइ मानोना हिन्जावनि फिसाफ्रा बेफोरबायदि एसे एनैखौ सैज्य खालामनांगौ जायो नंगौ आइ हिन्जावफ्रा जेब्लाबो फिसायनि सिङाव थानांगौ जायो नोंबो जेखि बुङा जेखि खालामा गंग्लायनानै थाय बिसि फिसायनि गेजेराव बेबायदि खारदैनि बनदैनि एसे एनैया जालायखायो आइ नङा आयै आफा आं आंनि बिनानावखौ एसेबां खस्थ' होला आं माब्लाबाबो थांनो होआ नांगौबा न'आव थानानै बै प्राइभेट इउएन एकाडेमि स्कुलावनो मिस्ट्रेस मावथोंसै आं प्रिन्सिपालजों रायज्लायना होनोसै उनाव गाव लांफैबा लांफैबाय आफा आदा आं बे बुहुमाव थांनानै थानोलाजिबाय नङा बिनानाव नों बिदिबा दं जों दंना आं दंना नोंनि नोंना दङ
बिस्रा रावबो गैया नामाब्रा सिरिनो ओइ आमासि गथ' लावखार मा सिरिब्रा ओइ आमासि गथ' लावखार बेथ' बिरखां हालमाजिनि रावसो थांलाय मानो फैदों माथो दंलाय माथो आदा हालमाजिसोलाय औ आंसो मा खौरां आदा हालमाजि मिथियाखैदां माखौ मिथिमाराखैसो माबा नै बे नोंजामादै रन्जितआ गाबोन निलिमाखौ गारनायनि समाजनि मिटिं लिंहोदों आंनि बर' समाजनि मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन दिनै रन्जितआ गावनि अनजालि बिसि निलिमाखौ मानि थाखाय गारनो नागिरदों बेनि खेंफोरथिखौ होथोंसै मानगोनां आफादगिरि लोगोसे नेहाथारि आरो रायजो राजा नोंथांमोन आंनि आरो निलिमानि हाबा जानाया दिनैसिम बोसोरनैयानो जाबाय नाथाय दिनैसिमबो खुनु गथ'नि मोखां नुनो मोनाखै आं दा मेंबाय फाग्लाया हर सारनि जिरायथारागोनलै ओंखाय मेंबाय बियो फाग्ला गावनावनो जाखाया बे फाग्लाफोर नोंसिनि बुंबानो जागोन नामा मालाय सिंनि बाथ्राखौ डक्टरनोबो खिन्था नङा खिन्थाबाय खेबसे नङा खेबनै खिन्थाबाय रोजा रोजा रां गारबाय सिलिगुरियावबो दिन्थिबाय नाथाय डक्टरा बे मोनसे फिथाइखौल' होयो नंखाय नंदोंमोन नै फोरमाना बेनो रायजो राजाफोर बेनो फोरमाना र रायजो राजाफोर दसे सिरि थाथ' बे बाथ्राया खिथार आयं निलिमा थारायं खोनाबाय खोनाबाय रायजो राजाफोर बेबायदि गथ' बानो रोङि हिनजावखौ सोर गारा जानो आंहाखि आंना इयुन गैया मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया आं जुदि दानो दुब्ला देनानै थाङोब्ला आंनि धोन सम्पति बे न'खौ सोरनो होलांनो आंनि जोलैखौ सोर रैखा खालामनो मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया नोंसोर मा बुंब्रा दसे सिरि थाथ'लाय आयं निलिमा नों मा बुङो